NIA कोर्टनि जाजफोरा उकिलफोरा बुङो बिथांमोनखौ नोंथांमोननि गभर्नमेन्टआ जोंजों रायलायदो लिरनाय हरदो लाइजाम हरदो अब्लानो जों नोंथांमोननि बे NIA केस जानाय गासैखौबो जोङो बोखारनानै होगोन। गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं मैया दाखालि बुंदोंमोन प्रमद बर'खौ, मैयाबो बुंदों मोनायावहाय बिथां जोंनि बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी बिसेसकय बुंजाथावथाव होननानै बुङोब्ला रन्जित बसुमतारी आरो जोंनि बिटिआरनि CEM गियानि गुनि साबसिन हामसिन लिडार प्रमद बर'। दा बाथ्राया बेखौल' बुंनो नागिरदों आं NDBनि प्रब्लेमखौ बे प्रमद बर'आ मालाबाबो बुजिनाय नङा आरो सिन्थाबो खालामा, थैजासिमबो बियो सानफेरा। दाखालि अदालगुरियावहाय बियो बुंदोंमोन मा NDBनि प्रब्लेम दं, जेंना दं, बायदि रोखोमनि जेंना दं ना। बिथाङा अनलि बे जेंनानि बाथ्राखौ बुङो अनलि खुगायावल'। दिनै थारैनो दिनै बिक्रम दैमारिया मा बुंदों, जेब्ला मार्टिएस टम खाथियाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आथिं हमनानै बा बिनि खाथियाव गसंनानै जाखिनि बाथ्रा बुंबाय, NDBनि जाखिनि दुखु दाहा, जायफोराव जियालाव थानाय गस्ला गांसे जिनायखौ सुथे सुथे गाननानै दङ होननानै दिनै खोन्थानो गोनां जादों। दा बावहाय दिनैहाय प्रमद बर'आ मा सानदों, नोंथांमोना ब्रान्ड गस्ला, एडिडास गस्ला, नाइकी गस्लानो माबा माबि गस्ला, ब्रान्ड गस्ला गाननानै थाबा जानाय नङा। बै सुबुङा दिनै NDBनि सोद्रोमाफ्रा जिउ जोबजासिम जे साजा होजादों, दिनै बिनि खोथाखौ साना लाफानो गावनिखौल' सानबाथ' जानाय नङा। बिथां रन्जित बसुमतारीनिसिम आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों। दा जुदि गोजोन थासारिया जुदि थारैनो जुदि फैमारदोंबा, NDBनि प्रब्लेमा जुदि थारैनो जोबमारदोंमोनबा, दिनै बिक्रमआ मानो बेखिनि बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जादों? दिनैनि दिनाव दावराव देख्रेब सारा मानो बुंनो गोनां जादों NDBनि बाथ्राखौ? आरो बिथांनो जाय न'खरनि फासि जानाय न'खरनि मानसि बिथांमोना लाइजाम लिरनानै हरदों होननानै बुंदों। बे लाइजामखौ बिसोरो न'आवबो थांनानै खोन्थाहैगोन। थारैनो जुदि बिक्रम बुंनायफोरबायदि नंमारगौबा आरो बे जाखागोन। दिनै प्रमद बर'आ खनसे जेयालाव जायफ्रा फासि जानायनि अर्डार मोननानै दं, बिथांमोनजों जुदि 5 मिनिट 10 मिनिट दान्दिसे सम जिरायहैना जुदि रायलायहैयोब्ला, बिथांमोना नोंसोरनो प्रमद बर'नो जोंनि बिटिआरनि CM श्रीजुत प्रमद बर' सार, नोंथाङा जुदि बैसोरनि खाथियाव जुदि दान्दिसे 1 मिनिटसो जिरायना जुदि खोनासङोब्ला नोंनि खोमाया बरथिक जानानै फैगोन, आं बेखौ सानदों। आरो रन्जित बसुमतारी, श्रीजुत EM बिथां रन्जित बसुमतारी सार, नोंथाङाबो हायोब्ला थां। बर' जाथिखौ अननायनि खोथाखौथ' बाद दोन, नोंथाङा NDB नोंनि सोद्रोमा सानसे समाव नोंनो दैदेनदोंमोन बै सोद्रोमाफोरखौ, ओमफ्राय बै सेंग्राफोरखौ नोंनो माखासे खामानि मावनो अर्डारबो होदोंमोन बा खामानिबो होदोंमोन। नोङो होआखै होननो हाया रन्जित बसुमतारी, नोङो NDBनि दैदेनगिरिमोन नोङो बे समाव। बै सुबुंफोरा दिनै मा जानानै दं, बिसोरो गस्ला गांसेखौ बार बार सुथे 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 गाननानै दङ। बिथांनो नोङो फर्सुनार गारि, इन'भा गारि बा दामि दामि गारि गाखोनानै नोंनि बे सोरबा पलिटिकेल हान्जाखौ बायदिसिना खोथा बुंनाय, सोरबा कंग्रेसखौ बुंनाय, सोरबा BJPखौ बुंनाय, सोरबा माबा माबि बायदिसिना पलिटिसियान हान्जाफोरखौ बुंलायबाय थानायखौ नों ज्राब गार, दोनथ'। ओंखायनो आं नोंथांखौ बुंदों, खावलायदों, सेन्ट्रेल जेलाव दाथां नोङो। क'क्राझारनि जेलाव हाबनानै NDBनि जेसेबां सोद्रोमाफोर दं बिथांमोनजों अनलि 5 मिनिटल' जिरायनानै नोङो रायलायहैथां, अब्ला बुजिगोन। जों जेबो गैजाया, थेवबो बिथांमोना जुदि नोंसोरजों रायलायनो मोनोब्ला एसेब्लाबो मोजां मोनगोन। जोङो रायलायहैयो, नुजाबो हैयो। नै दा थांबावगोन जोङो, बैसागु जाहैबावगोन गुवाहाटि सेन्ट्रेल जेलावहाय। रन्जित बसुमतारीया बावहाय हरनो हायो गोसोब्ला, आं थांनो हायाब्लाबो नोंथांमोननो 1 लाख थाखा हरगोन होननानै बेखिनिखौ नोङो बुंनो हायो। थ' बिदिब्ला दिनैहाय रन्जित नैबे जोंनि बिटिआरनि CM माबाखौ प्रमद बर' बिथां बिक्रम दैमारिया मा इनडाइरेक्टलि बाथ्रा गोबां खेथ्रआव बुंलांदों,
बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो दान्दिसे नाय। नोंथांबायदिनो संसार जानो गोसो दङ बिक्रम। जेबो जोंहा दा बैसोआ दाबोनो बोरायाखै, जोंनि खोथाखौ गोसोखांना बिथाङा बुंदों। बिनिखायनो दिनै आङो प्रदीप ब्रह्म बिथांनि गांसे गस्लाखौ आं लाना फैदों। बिथाङा 9 इयार्स जाबाय। 9 इयार्स जानायाव बिथाङा नैबे गस्लाखौ नाय। 4 इयार्स बिथाङा जोमबाय। गस्लाया जियो आरो बेखौनो सुथाबफिनो, जियो आरो सुथेफिनो आरो नाय सुथेनायखौ नुदोंना? सुथे सुथे बेखौनो जोमबाय थायो। बेसेबां ट्रेजेडि बिथांमोननि लाइफआ। जेब्ला बिथाङा बुंदों जे आंबो थांनानै थानो लुबैयो, अब्ला आं मोनसे खोथा गोसोखांबाय। दिनै जोंनो पावार नांगौ, जोंनो मोन्थाय नांगौ। जों गावनो गाव गसंना थानो हानायनि मोन्थायखौ जों खालामनानै लानो हानांगोन। बेखौसो आं दिनै बुंगासिनो। बिनि थाखाय आङो जुदि दाय जादोंब्ला नोंथांमोनानो सानदो, आरो गोरोन्थि जादोंबा आंखौ नोंसोरो निमाहा होदो। दिनै NDBनि खोथाखौ नाय। बिथांमोना बुंदों जे NIA कर्टनि जाजफोरा, उकिलफोरा बुङो बिथांमोनखौ, नोंथांमोननि गभर्नमेन्टआ जोंजों रायलायदो, लिरनाय हरदो, लाइजाम हरदो, अब्लानो जों नोंथांमोननि बे NIA केस जानाय गासैखौबो जोङो बोखारनानै होगोन। गभर्नमेन्टआ दासिमबो मानो रायज्लाया? सिङाव मा हाबनानै दङ? बिथांमोना दिनै दुखु मोनदों। बिक्रम फंबाय, नोंसोरो जोंनि थाखाय जानानै बुंहैथां, जों नोंखौ रिकुवेस्ट खालामदों। जायनि थाखाय आं दिनै बे गस्लाखौ लानानै बुंनो गोनां जादों। आरो बेयाव गोबां NDBफोर दंबावो। आंल' नङा हमजानाया, गोबां NDBफोरा दिनै जेल सिङाव दङ, जोबथेसालि सिङाव। नोंथांमोन नायहैथां। मिडिया लांनो होयोमोनबा नोंथांमोना मोनगौमोन। आंल' नङा, दावराव सावल' नङा, हितेसारल' नङा, गोबां NDBफोरा बेयाव दङ। बिथांमोनखौथ' दिनै गभर्नमेन्टआ दिन्थियाखै। बिसोरखौ मा दायनि थाखाय सोबाय थादों दिनै आं मिथिया। दिनै आरो बुलेट आरो गान्दा होननाय बिथांमोना बे जेल जोबथेसालियाव दङ। बिथांमोननि लिरनानै हरनाय लाइजामखौ बिथांमोननि न'आव थांनानै आं फरायहैगोन। मावनांगौ आरो खोन्थानांगौ गोबां खोथा दङ। बिनि थाखायनो आं दिनै बै बड'फा बिथांनि सेमिट्रियाव आं दङ, मुसुखायाव दङ। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन नामा, जेब्ला बिटिआर जागोन अब्ला नोंसोरनि स्टुडेन्टफोरखौ धरना होनानै रिजाल्ट बिनो नोंसोरो खावलायनाय सिस्टेमखौ खालामना हो। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ बुंलांदोंमोन नामा? बुंलाङाखै। दिनै बेनो जानो थांगासिनो दङ। दिनै रिजाल्टनि थाखाय धरना गोनां जायो कलेज। नंगौ, प्रमद बर' सार बिथाङा दिल्लीयाव IPS खालामनो थाखाय, IS खालामनो थाखाय दिनै स्टुडेन्टखौ हरदों। नाथाय बेयाव काउन्सिलाव मा जादों? रिजाल्टनि थाखाय धरना होनो गोनां जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन ना मा? नोंसोरो जेब्ला बिटिआर मोनगोन, नोंसोरनि मानसिफोरखौ जेराव 2 आयेन बायदि नोंसोरनि जोंनि बर'फोरा फरेस्ट लेण्डआव थागोन, बिसोरखौ होखारजोब। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन नामा? सोंदो नोंसोरो। दिनै बेनो जाबाय।